खामानि मावग्राखौ नायदों आरो जेनेबा आङो नायदों नोंथाङा नों हिनजाव लाबाय दा लायाखै आरो बिहालाय लायाखै दालाय नोंथाङा हिनजाव गैया दा नै खामानि मावगासिनो दङ देवरा सफैबाय बे जायगा मा दायो जोङो दंलानिफ्राय बे गामियाव फैबाय आरो जों दायो बे गामियावनो दङ दा बेयाव दसे ओरैनो 2 मिनिट 3 मिनिटबानो थांसै एक्टरानो मासे खानाय गोलाव देन्जार ना जारला माथो नोंदोंबो दायो खालामखांनानै गय जाबाय बे नैबे गामिनि गया माथो बिराद गोथावलै गया बिराद गोथाव माथो बाबा फाखायाबो फाखायाबो गोरलै जोंथिं आरो बोराय थायो फाखाया जोंथिं गोदो मिडियाव गोरलैसो जायो बैसोनियालाय गोरलैसो जायो नैबे हाजोआनो हाजो बेयो हाजोआ आसाम गोलैयो माने भुटाना ओइ मोनसेसो गोलैयो नोंथांमोना बेरायनो हागोन कुन्द्रबिल माने सेमब्रामारि माने गारबोजाथिं माने सिटि ब्लक जाबाय दं आरो नैबेयाव सिटि ब्लक जाबाय दङ बिथिं थांनो हागोन कुन्द्रबिल आरो सेमब्रामारि बिथिं लामा पाक्का लामा सिटि ब्लक जाबनाय दं आरो जेनेबा बिथिं थांनो हागोन इमान बरिया जाबाय दाथ' आङो हारसिं दङ नै आं हारसिं दङ सोरबाफोराबो बेरायनो हासिगोन इमान बरिया जाबाय दायोथ' आंथ' हारसिङानो दङ नै दायोथ' बे लामाफोराव हारसिं नंला दाथ' नै हाजार मानसि खाथि लामाया मोजां जाबायना लामानि मोजां जानायनि थाखायसो बहुत मानसि जादों नै हाजार आरो एसेबो मानसि दंबावो नैबेयाव दलं बनायसिगोन दलं आरो इयावबो बनायदों इयाव मानसि दङ नै बनायग्रा JCB नैबे हाजो जाबाय भुटाननि सिमा दं आरो जेनेबा बेयाव अन्थाइ दङ भुटाननि माने बे थांनो मोनला देन्जार अन्थाइ गोदोर बापरे अन्थाइया देन्जार गोदोरनो अन्थाइया बाप अन्थाइ देन्जार गोदोर नै दलं बनायसिगोन दलं पुरा 4 नाम्बार आमजलि फाय कुन्द्रबिल आरो सेमब्रामारिनि ओरै पाक्का लामा उदालगुरि थांनाय लामा जासिगोन बे उदालगुरि थांनाय लामा गारबदार आरो उदालगुरि पुरा उदालगुरि थांग्रा लामा जासिगोन बेयो सोरबाफोराबो फैनो हासिगोन बैथिंबाबो थांनोबो मोजां बिथिंनोबो थांनोबो मोजां दायो आङो भुटान सिमा नायनोसै भुटानाव हाबनोसै दसे दा दङ मोनसे बल्डार दा जेनेबा भुटान ओरै ओमफ्राय जोंनियासो आरो आसाम बे भुटान सेरसो एसे बनायनो मोनला आरो जेनेबा बेयो दायो आङो बे आसामावनो दङ नैबे आसामावनो दङ दा बैयावनो दसे भुटान हाबनोसै भुटाना सिमा बारनोसै र' माबायदि जायो नायनोसै ओरै गुल दं आरो अन्थाइ बे जाबाय हा नै दायो बे भुटाना बेलाय र' नों दानथ'लाय भुटान सिमा अन्थाइ नायदों आङो नै बे भुटाननि जाय बेयाव लिरनाय दोङो इण्डिया दा जोङो दायो बे इण्डियानाव दङ दा दसे हाबलायलायनोसै भुटानाव भुटानाव हाबबाय दा दायो नों माहा दङ इण्डियायाव माहा दङ इण्डियानाव हाबदो भुटानाव भुटानाव हाबबाय दा नै माने बेनिफ्राय इण्डिया जागोन नैबेनिफ्राय भुटान एकदम बेनिफ्राय सिन दं आरो एसे गोजौआवबो दंबावो अन्थाइ दङ एकदम बेनिफ्राय इण्डिया आरो बेनिफ्राय भुटान माने जेनेबा आसामनिया बिथिं
बे जायगाखौ लानो मोना नङाबा भुटाननिया गावगोन बेखौ बानायनाया खै बोथोर जाखो नोंबो गैयामोन मिथिया जेनेबा नों गैयामोन आं गैयामोन जाबाय दै आगोलाव आन्दलन जानायाव महात्मा गान्धी सिगाङाव 1947 जागोन बियो बहुत गोबाव जाबाय बियो अन्थाइ बेबायदि पाकाफोरा जेबो जाया आरो ओइथिंबो दंबावो बिनिफ्रायनो दा बियो इण्डिया बेयाव इण्डिया BP 22752 नाम्बार आरो नैबेयाव भुटाना जाबाय भुटान बेयाव भुटान लिरनाय दं आरो भुटान BP 2752 नै बेयाव सिन दंखायो आरो बेयाव सिन दंखायो नैबेयाव सिन दोङो नैबेयाव इण्डिया आरो नैबे इण्डिया ओरैबायदि खाथियावनो दङ आरो बे भुटान आरो बे इण्डिया आरो ओइथिं आरो ओइथिं दंबावो माने भुटानजों आरो इण्डियाजों नांलायोना दा लोगोआनो नङा माने बेयाव जाल गैया वाल गैया बेयाव वाल थानाया बांलादेशआवसो वाल दङ मोनसे अन्थाइआ बैलाय मोनसे माने दायो बेयाव दलं बानायबाय हाबाथाय आरो जेनेबा दलं बानायदों दालां बानायदों माने बे आसामनि माने बिथिं आरो भुटान जायो आरो दा आरो मोनसे अन्थाइ दंबावो आरो मोनसे अन्थाइआ बैलाय नै नैबेयाव सिन दङ आरो बेयाव अन्थाइ दङ आरो बैयाव मोनसे दङ नैलाय बे सिङाव साहा बागान दङ नै बियो बिथिं गायनो मोनला बे जाबाय भुटानना नै ओइ साहा बागानाबो आसामनि बेबो ओइथिं गायनो मोनला आरो बेनो ओइ थिदा नैलाय अन्थाइआ नै नै बेबो अन्थाइ बेयावबो मोनसे भुटान आरो इण्डिया बेयाव 3 नाम्बार आरो ओइयाव 2 नाम्बार दङ ओइलाय भुटान BP 2753 नै दा जोङो दायो जोङो भुटानाव हाबनानै दङ दै दा आरो दसे आरो नैबे इण्डिया बिथिं इण्डिया आरो बिथिं जाबाय भुटान बे हायानो बे हाया भुटाननि आरो नैबे हायानो इण्डियानि आसामनि बे हाया आसामनि आरो नै बे जाबाय भुटान आरो बे जाबाय इण्डिया दायो जोङो बेयावनो दङ आरो जों आरो ओइथिंबो दंबावो आरो ओइथिंबो दङ आरो हाजोआवबो दङ नै दायो नोंसोरो बे भुटाननि सिमाखौ मोनला बेयावनो दसे माबा दङ ना सिन दंखायो नैबिथिं जाबाय आसाम बिथिं जाबाय माबा भुटान नैबिथिं जाबाय भुटान नैबिथिं आसाम माने जाय आगोलाव सोरबाफोरा बेखौ आसामनिया लायोमोन दायो होला दायो नांलाय फुलाय जाबाय दे आगोलाव बेखौ लायोमोन आसामनिया लाया बे आगोल बहुत जाबाय बेयो गोबाव जाबाय नों नुफेराखै आगोलनिफ्रायनो भुटानखा माने नों बेखौ बानायनायखौ नुवाखै खेथि हारि मावनाय जाबाय बेखौ बानायनायाव नुवाखै नै बेयो बे अन्थाइखौ बानायनायाव बे नुवाखै जनमनिफ्राय नुवाखै बे जाबाय आगोल 100 बोसोर जाबायदां बियो 100 खै बोसोर जाबाय 100 बारबाय बियो बेबो रावबो मिथिया बिसोरबो नुवाखै रावबो नुवाखै এইটো হিলটো বনাব দেখা পাইছে আগৰৰ দেখা নাই এইবিলাক ৰাवबো नुवाखै बेखौ आगोलसो बानायदों भारत सरकारानो बानायदों बेखौ जाबाय सरकारानो बानायदों रावबो बानायाखै बाब्लिफोरा रावबो बानायाखै सरकारासो बानायदों बियो आगोलाव बै समायाव आन्दलन जादोंमोन ना बै समायाव जादोंमोन आरो जेनेबा बेखौ सरकारानो बानायदों रावबो बानायाखै दायो आं फोजोबसै दायो थांसै दा जोङो भुटानाव दङ नै बेलाय बे जाबाय आसाम नोंसिनि जाबाय भुटान नै आरो ओइयाव भुटान आर्मि दङ भुटान आर्मि नोंसोरो एसे थांबाबो हानाय नङा बै थांनो हागोन बेनिफ्राय थांनो हाया